हेलो लोगोफोर बरायबाय बड जब इनफो यूट्यूब चेनेलाव फिन खनसेबाव आसा खालामो बयबो मोजां दङ बिग आपडेट लेटेस्ट आपडेट बेनो जाबाय एसएससी जायफ्रा नेगासिनो दंमोन एसएससी एमटीएस दा फाइनाली रिलिज खालामबाय नटिफिकेशन एप्लाइ खालामनो हासिगोन सोलिगासिनो दङ रेजिस्टारा जाबाय आरो अनलाइन एप्लाइबो जाबाय 10 पास जानायनिफ्रायनो एप्लाइ खालामनो हागोन अनलि 10 पास जेबो पार्सेन्ट नाङा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां सेलेक्शन प्रसेसआ बोरै जागोन गासिबो डिटेल्सखौ नोंथांमोना मिथिगोन आरो आनजादा माब्ला जागोन बेखौबो मिथिगोन अनलि 10 पास जेबो पार्सेन्ट नाङा हौवाफोर हिन्जावफोर गासैबो एप्लाइ खालामनो हागोन नाथाय बैसोनि बाथ्रा दङ नोंथांमोना भिडिअ नायलांबाय था अब्लानो बुजिगोन स्किप खालामनाङा आरो जाय नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदों साबस्क्राइब खालामना लानो हागोन बड जब इनफो यूट्यूब चेनेलाव बेबायदि जबनि आपडेट मोनबाय थानो दा फै गोबाव खालामा जों थांसै अफिसियेलि वेबसाइटआव बेनिफ्राय जों गासैबो डिटेल्सखौ नायनोसै दा फाइनाली फैबाय आं अफिसियेलि वेबसाइटआव ssc.nic.in आव फैनानै लेटेस्ट आपडेट नाय नोंथांमोना फार्स्टआव मोनदों दा फार्स्टआव क्लिक खालाम बेनो जाबाय एमटीएस नन टेक्निकल स्टाफनि जों बेयाव क्लिक खालामबाय बेनिफ्राय मोजां मोनसे बिग आपडेटआ जाबाय देग्लाय पस्टआ हाबिलदार दङ अके थ नोंथांमोना हाबिलदार पस्टआवबो एप्लाइ खालामनो हागोन नाथाय फिजिकेल माखासे टेस्ट नायनाय जागोन पिएचडि दङ एबार गोदान प्रसेस लाबोदों दा बेखायनो जोबोर इम्पर्टेन्ट आपडेट नोंथांमोना क्लिक खालामनानै नायजोबबानो जाबाय गासिबो डिटेल्सखौ दा जों बेयाव भिउ खालामबाय बेनिफ्राय जों डिटेल्सखौ नायनोसै बेयाव गासिबो डेटआबो ओंखारखाबाय अनलाइन एप्लाइनि आरो लास्ट डेट पेमेन्ट दा नाय एप्लाइआ सोलिगासिनो दङ बेनिफ्राय लास्ट डेटआ एप्रिलनि 30 सिम थागोन आरो जोंनि एसटिफ्रा पेमेन्टखौ दाननाङा जोंनि एसटिआ पेमेन्ट दाननाङा नाथाय गुबुन कास्टआ 100 दाननांगोन अनलाइन बेनिफ्राय एग्जाम शेड्युलखौ नायोबा एग्जाम शेड्युला जाबाय जुलाइआव जागोन होनना बुंदों फार्स्ट एग्जामा एबा पेपार 1आ आरो बे एग्जामा सीबीटी टेस्ट जागोन एबा कम्पिउटार टेस्ट जागोन माने कम्पिउटाराव एग्जाम होनांगौ अनलाइन बेखौ मिथिखागौ आरो बेयाव फार्स्ट जायोबा सेकेन्ड पेपार दङ बेयाव डिस्क्रिप्टिभ टाइमनि जागोन बेखौ नोंथांमोना एसे राइटिंआव लिरनांगोन जेरै 8 इन्डियान शेड्युल जोंहा कन्स्टिटिउसनाव जि लेंगुवेज दङ अके एबा 22टा लेंगुवेजेस दङ बेनि गेजेराव बर'बो दङ बर' रावजोंबो नोंथांमोना लिरनो हागोन एमटीएसनि सेकेन्ड पेपारखौ अके 50 मार्क्सनि जागोन आरो फार्स्टनि एग्जामा नोंथांमोना मोनगोन 100 मार्क्सनि एग्जाम होनांगोन अनलाइन एग्जाम होनांगोन बेखौ आं क्लियार खालामखाबाय जाहाथे नोंथांमोना कनफिउज जाया थ बेनिफ्राय जोङो भेकेन्सिखौ नायनोसै दा हाबिलदारावथ' भेकेन्सिया क्लियार जाखाबाय 3603 दङ नाथाय एमटीएसआव होथ'वाखै दा गासैखौबो लानानै 10,000नि खाथियाव थागोन लोगोफोर एमटीएसआव बुरजा पस्ट ओंखारगोन दा नायदोनै नोंथांमोना नुनो मोनदों हाबिलदार पस्टआ अलरेडि क्लियार जाखाबाय 3000नि बारा दङ एमटीएसआवबो थाबैनो बेखौहाय नटिफाइड खालामगोन बा नोंथांमोना डिक्लेयार होनाय जागोन थ बेखौ मोनगोन जेब्लायबो अफिसियेल वेबसाइटआव बेखायनो नोंथांमोना सम सम भिजिट खालाम लोगोसे आंनि चेनेलाव नोंथांमोना टाच खालामबाय था जाहाथे नोंथांमोना थाबैनो आपडेटखौ मोननाय जायो आरो जोंहा रिजार्भेसन दंखायो एसटी एससी ओबीसी होननानै आरो वमेनफ्राबो हायो बेयाव गासैबो हौवाफोर हिन्जाव एप्लाइ खालामनो हायो थ बेनिफ्राय जोंहा पस्टआ नैबेयाव दङ फार्स्टआव जों एमटीएसखौ नायनोसै जायफ्रा डिसेबिलिटि पार्सन नोंथांमोनाबो गोबां कमेन्ट्स खालामो एप्लाइ खालामनो हागोन ना हाया नाम्बारफोराव नाय थ नोंथांमोनाबो एप्लाइ खालामनो हायो बथ साइड नोंथांमोना पस्टआव एप्लाइ खालामनो हागोन हौवाफोर हिन्जावबा नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन एमटीएस पस्टआव बेनिफ्राय जोंहा थांसै हाबिलदार पस्टआवबो हायो नोंथांमोना फिजिकेलि डिसेबिलिटि पार्सनफ्राबो हायो गासैबो बेयाव हायो थ बेनिफ्राय दानिया जोंहा नायनोसै माखासे बैसो दा बैसो होनाय लोगो लोगो ओरैबायदि बैसो एज लिमिटआ दङ 01/01/2022 सिम लानानै नोंनि बैसोआ 18 निफ्राय 25 नि गेजेराव जानांगौ नर्मेला नाथाय एसटीफ्रा 5 इयार्स बारा मोनो बेखौ लायोबा 30 इयार्ससिम एप्लाइ खालामनो हागोन एमटीएसआव आरो हाबिलदाराव एसटीफ्रा 32 इयार्ससिम एप्लाइ खालामनो हागोन आरो नर्मेला जाबाय 18 निफ्राय 27 इयार्ससिम एप्लाइ खालामनो हायो थ दानिया फैबाय क्वालिफिकेसना बेसेबां नांगौ बेनो जाबाय नोंथांमोना नुनो मोनदों दा ओरैबायदि होदों आरो जे 30 एप्रिल 2002 नि सिगां नोङो 10 पास खालामनाय जानांगोन बा HSLC पास खालामनाय जानांगौ जायखिजाया बेयाव 10 पासआनो एप्लाइ खालामनो हायो दाखालि गोबां कमेन्ट्स खालामदों जे कर'नाजों पास जानाय बा कर'ना सार्टिफिकेट होननाय बुंदों खायसे खायसे बिदिनो कमेन्ट्स खालामो थ नाय थ बयबो एप्लाइ खालामनाय बेयाव मेनसन गैया जे लकडाउनजों पास जादों अनलाइनजों पास जादों बे नङा बाट बयबो एप्लाइ खालामनो हायो गासैबो बेयाव एप्लाइ खालामनो हायो बेनिफ्राय अनलि 10 पासल' नांगौ मिनिमाम क्वालिफिकेसना बाट मेक्सिमाम जायफ्रा एचएस दङ डिग्री दङ गासैबो एप्लाइ खालामनो हायो नाथाय बेयाव नायगोन अनलि 10 पास सार्टिफिकेट नायनाय जायो दा बेखायनो 10 पासफोरानो बे पस्टआव एप्लाइ खालामनो हायो मोननैबो पस्टआव बेनो जाबाय हाबिलदार बेनिफ्राय मोनसेया जाबाय जोंहा एमटीएसआव
How to apply दा how to apply होननाय लोगो लोगो SSC.NIC फैनानै एप्लाइ खालामनांगोन आरो जायफ्रा सिगाङाव MTS एबा SSC जुदि ID दंखायो बेजोंनो लगिन खालामनानै एप्लाइ खालामनो हायो आरो जायफ्रा गैया गोदानै फैदोंबा रेजिस्टार खालामनांगन एप्लाइ खालामनांगन आरो बे फट'आ लेटेस्ट जानांगौ नोंथांमोननिया बेनो जाबाय JPEG फट'आ जानांगोन नोंथांमोननि फर्मेटआ JPEG बेनिफ्राय 20 निफ्राय 50 KB सिम आपल'ड खालामनांगोन आरो बे फट'आ लेटेस्ट जानांगौ 3 months ओल्डनि बारा जानो मोना बिनि सिगां नोंथांमोना खेबनाय जानांगोन 3 monthsनि गेजेराव थानाय जानांगोन आरो 3.5 सेन्टिमिटार वाइडआ एन्ड हाइटआ 4.5 सेन्टिमिटार आरो डेट अफ प्रिन्ट नोंथांमोना होनांगोन बा नोंथांमोना डेट अफ पाब्लिकेशन होनांगोन आरो पाब्लिक खालामनाय नोंथांमोना बेयाव टाइप खालामना होनांगोन फट'आव नङाबा एडमिट फैनाय नङा अके नोंथांमोना SSC जेरै मिस्टेक जादों बेबायदि खालामनाङा जेरै नोंथांमोना SSC डेट अफ प्रिन्ट होदोंमोन डेटखौहाय फट'आव बिदि होनांगोन अब्लासो एक्सेप्ट जागोन साइना नोंथांमोना ब्लेकजों होनांगोन 10 निफ्राय 20 KB सिम आपल'ड खालामनो हागोन लास्ट डेट एप्लाइनि लास्ट डेटआ 30 एप्रिलसिम थागोन गोबां टाइम दङ लासैनो खालाम एसेबां हाखाथाखु खालामनाङा बेनि सायाव फुल भिडिअ फैगोन हाउ टु एप्लाइनि सायाव नोंथांमोना नेथ'बानो जाबाय आरो जेब्ला एप्लाइ खालामगोन एग्जाम सेन्टार दङ एग्जाम सेन्टारखौ मोजां नाय दा जोंनि एग्जाम सेन्टारा नर्थ इस्टआव दङ गुवाहाटि थागोन बेनिफ्राय तेजपुर गैया दे कमेन्ट्स खालामदों खायसे तेजपुर गैया गुवाहाटि थागोन बेनिफ्राय जोंहा डिब्रुगड़ दङ शिलं दङ बेनिफ्राय गोबां दङ नायै नायै नोंथांमोना बे पस्टआव जायफ्रा एप्लाइ खालामगोन मोजां मोजां होबानो जाबाय जाहाथे जेराव खाथि जायो बेयावनो एग्जामखौ होदो बे क्लियार जाबाय दानिया जोंहा थांसै फैदों माखासे सिलेक्शन प्रसेसआव सिलेक्शन प्रसेस होननाय लोगो लोगो फार्स्टआव पेपार 1 एग्जाम जागोन अनलाइन एग्जाम जायो कम्पिउटाराव बेनिफ्राय सिलेबासआ जिके थागोन नोंथांमोना जिकेबो थागोन आरो जेनेरेल इंलिश दङ बेनिफ्राय इंटेलिजेंस दङ बेनिफ्राय न्यूमेरिकल दङ बेनिफ्राय एवारनेस थायो दा गासैयावबो 25 मार्क्सनि एग्जाम जायो बेनिफ्राय 25 टा कुइसन थायो गासैखौबो लानानै 100 नि एग्जाम जागोन आरो बेनि टाइमिंआ जाबाय 90 मिनिट्स मोनगोन एबा नोंथांमोना 1.5 घन्टा एग्जाम लिरनो मोनगोन आरो बे नोंथांमोननि एग्जामा नेगेटिभ मार्किं दङ माल्टिपल चॉइस टाइम जागोन नोंथांमोना नुनो मोनदों आरो बेनिफ्राय नेगेटिभआ 1/4 थागोन एबा 0.25 दङ मोनसे एन्साराव रं जायोबा नोंथांमोनाहाय माइनास थांगोन 0.25 आरो मोनब्रै रं जायोबा 1 नाम्बार दाननाय जागोन बे जाबाय नेगेटिभ मार्किं दङ पेपार 1 एग्जामाव बेनिफ्राय पेपार 2 एग्जाम जायो जों बेखौबो नायनोसै फैदो दा पेपार 2 एग्जामा डिस्क्रिप्टिभ टाइपनि बे जाबाय शर्ट एसे राइटिं लिरलांगोन नोंथांमोना लिरनांगोन आरो बेनो जाबाय 8 शेड्यूलाव जाय लैंग्वेजेस दङ बेजों लिरनो मोनगोन डेट मीन्स बर'जों नोंथांमोना लिरनो मोनगोन मानोना गासै जोंहा दङ 22 टा लैंग्वेजेस दङ दा बेयाव 50 नाम्बारनि जागोन बेनिफ्राय 45 मिनिट्स नोंथांमोना मोननाय जागोन बेनिफ्राय एग्जामा हिन्दी आरो इंलिश मोनसे नोंथांमोना सेलेक्ट खालामनांगोन आरो अनलाइन एग्जाम फार्स्ट पेजआव जायखिजाया हिन्दी नङाबा इंलिश नोंथांमोना सेलेक्ट खालामनानै एग्जामखौ होनो हागोन दानिया फैबाय जोंहा PhD दङ दे PhDआ जाबाय अनलि हाबिलदार पस्टआवसो नाथाय MTSआव गैया कनफिउज जानाङा MTSआव नोंथांमोना पेपार 1 पेपार 2 ल' होनांगोन नाथाय हाबिलदाराव बेनो जाबाय नोंथांमोना फार्स्टआव एग्जाम बेनिफ्राय डाइरेक्ट नोंथांमोना वाकिं मोनदों बेनो जाबाय 1600 मिटार्स नोंथांमोना थाबायनांगोन 15 मिनिट्सआव बेनिफ्राय हिन्जावफ्रा जाहैबाय 1 किल'मिटार थाबायनांगोन 20 मिनिट्सआव हौवाफोरा 1600 मिटार्सल' एबा 1.6 किल'मिटार आरो 15 मिनिट्सआव बेनिफ्राय फिमेला जाबाय 1 किल'मिटार इन 20 मिनिट्सआव साइक्लिंबो खालामनांगोन साइक्लिं खालामनाय दङ 8 किल'मिटार 30 मिनिट्सआव साइकेल सालायनांगोन आरो बेनो जाबाय हौवाफोरा एन्ड हिन्जावफ्रा 3 किल'मिटार 25 मिनिट्सआव अके बे जाबाय हाबिलदार पस्टआव बेनि सायाव नोंथांमोना उनावहाय फैबाय थानाय समावहाय डिटेल्स मोनफिनबावगोन बेखौ नायखादो बेनिफ्राय PDF फाइलखौ नोंथांमोना डाउनलड खालामनानै लानो हागोन बेनिफ्राय बेयाव वमेनफोरखौ बुंदों जुदि नोंथांमोना जायफ्रा प्रेगनेन्ट नोंथांमोना बेयाव रिजेक्ट जागोन एलिजिबल जानाय नङा जुदि नोंथांमोना बेफोरावहाय जायफ्रा एप्लाइ खालामदों मेरिट पार्सनफ्रा जुदि प्रेगनेन्ट दङबा बेवहाय नोंथांमोनखौहाय टेस्ट खालामनाय जागोन टेस्ट खालामनाय जुदि प्रेगनेन्ट मोनोबा रिजेक्ट जागोन नोंथांमोना जाहाथे बेखौ थाल लायो बेनिफ्राय जोंहा हाइटखौ नायनोसै दा हाइटआ जोंहा PhDआव बेसेबां हाइट थानांगौ हाबिलदार पस्टआव बेनो जाबाय 157.5 सेन्टिमिटार हौवाफोरा एन्ड हिन्जावफ्रा नोंथांमोना नुनो मोनदों 152 सेन्टिमिटार जानांगोन बेनिफ्राय जोंहा मिनिमाम जोंहा नायदों नै चेस्टआ जाबाय 76 जानांगौ बेनिफ्राय जोंहा एक्सपेन्ड खालामबा 5 सेन्टिमिटारा बारायखायो बेखौ मिथिखायो बेनिफ्राय जोङो नोंथांमोना नुनो मोनदों वेटखौ जों नायबा वेटआ 48 केजि जानांगौ आरो लोगोफोर 48 केजि बेनिफ्राय हौवाफोरखौ गैया हौवाफोरखौ होनाय जायाखै बेनिफ्राय मोजां चान्सआ बेनो जोंनि STफ्रा एबा जोंनि नर्थ इस्टनि माखासे जोंहा रिलेक्सेसन दङ जोंनिया जाहैबाय 152.5 जागोन लोगोफोर 152.5 सेन्टिमिटारानो जागोन हौवाफोरा 157 गैयाबाबो जायो जोबोर मोजां जादों SSCआव MTSआव नोंथांमोना बाहागो लादो बयबो